सिजोंनो फट' लाबाय मुंदांखा एक्ट्रिस एक्टरफोरजों ओमफ्राय ना बिदिनो होंगो दोंगोजोंनो जोङो भिडिअखौनो बांद्राय लानो मोनासै आरो ओमफ्राय ना जोबनाय बिथांनि गोथार जुलियाव दिनैसो फार्स्ट टाइम नुखाबाय आबो कंग्रेचुलेसन गुमै दे हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं जोंबो मोजाङैनो दं ओमफ्राय जोङो दिनै दाबसे जायगायाव थांनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना बेकग्राउन्डखौ नायनानै मा सानदों आङो माने किटिलानावसो फैफिनबाय आरो ओजोंहाय दैमुमोनखौ स्टेशनसिम दोनखांना फैनानै जोङो जौतिस्लानि न'आव फैफिनबाय ओमफ्राय फैनानै दायो जोङो माने हाबायाव आब' लीना एक्ट्रिस जोंनि बर'नि एक्ट्रिस जिहेतु नोंथांमोना मिथिखागौ बर'नि फावखुंग्रि बिथांजोआ जोंखौ इनभाइट खालामदों आरो हाबायाव माने हाबायाथ' थांखांबाय बिना दायो माने आथिमंगल जानाय बेवहाय जोंखौ माने इनभाइट खालामदों आरो गोजोननाय थाबाय आब'निसिम ओमफ्राय दायो माने आब'खौ फार्स्ट टाइम जोङो लोगो हमनो थांनाय रखमसो जासिगोन मानो होनब्ला आङो मोगथाङाव दासिमबो आब'खौ नुफेराखै मबाइलावसो सिनेमायावसो नुयो आब'खौ ओमफ्राय दायो किटिलानि न'निफ्रायनो बरायहरबाय आरो ओमफ्राय दायो जोङो थांबाय थासिगोन ओजोंहाय जौतिसाबो देलायखांबाय नै हेन्डसामनो बेथ' मालाय उन्दैनिफ्रायनो गेलेजाबखानायनो जोंसो दा फार्स्ट टाइम जासिगोन बेयो खाथिनिनोखा आरो जौतिसमोननि गामि खाथि जायो दा जोङो थांबासो मिथिसिगोन गाङा थफायाबो इजिंहाय नै मा बिराद दुखु बैयो आंखो माबा सोरखौ लोगो मोननो प्रेम गुटिसो बेरना थालांबाय इनाव हामफेनि दायो जोङो रेडि जाजोब्बाय आरो माने बाइकफोराबो बिराद लेथ्रा जानानै दंमोन ओमफ्राय ना बाइकखौबो सुबाय जौतिसाबो सुबाय गाङा थफायाबो सुबाय किटियाबो रेडि जाबाय नै समायना नुबाय जोंख्लाबबाय किटिखौबो महर मोखांखौ नायनो मा आं गस्लाखौसो नायदो नै इ जाबाय भगबाननि दाना हरखानाय इ मोजांबाबो गाज्रिबाबो बिदिनोखा सोलायनो हाया आंनाबो गन्थ'आ नाफेफेब्रा गुफुर जाबाथाय गन्थं नाफेबाबो मोजां नुयो नोंना मेगना देरस्रांस्रांनाया एसामिसफोरनि बायदि मालाय समायना आंनिया बुथेथे माबा गंगारफोरनि बायदि जायो नोङो मानसि गुफुरबाथाय बुथे बुथाबाबो एख' नुवा जों मोजां नुयो ओमफ्राय गोसोम मानसिबाथाय मेगनफोरा समायना इदिनो भगबाना नोङा इदिनो बयनोबो मोनफा मोनफा लुगैनाय हरखादो खोमा बयनिबो हास्थायनाया जाफुंजोबखाया दा आंबो गुफुरबाबो आङो गुफुरखौ मोजां मोना आंनि खानाया इदिनो खेंख्रासोमोन नालाय सिदा जानांगौमोन गन्थङाबो गोलाव जानांगौमोन मेगना देरस्रां जानांगौमोन आंनाव बेफोरबायदि थाखा फैसा थानांगौमोन गोबां आरो साननायफोरा आलदा आलदा ना दायो जोङो हाबायाव थांबाय थानोसै लोगोफोर फार्स्टआवनो जोङो गिफ्ट लायग्रोनांगोन गैया नालाय गिफ्ट लाथ'वाखै नालाय नोंथांमोना थौबाय थादो जोंदो नै बाबुआबो आंनि फिसालाया बिदि गथाथा जाथो देनां दायो जोङो थांगासिनो दं आरो गिफ्ट ओरि लाखांनानै लोगोफोर दायो जोङो फाइनालि मोनफैबाय आरो ओमफ्राय फैग्रिनो लोगो मोनफैलायबाय नै शिबजितखौबो लोगो मोनफैबाय ओमफ्राय नै जयदीपखौ लोगो मोनबाय नै मा रायलायखोमानो गार्लफ्रेन्डजों थौ जमानो दायो गाङाथ' फाया लादो गिफ्टखौ नुवाखै जा मोजां नुदो किउट किटिया देलायदो मोजां नुदो आंबो देलायदो आं मेकआप होनाखै खानायखौ इसे देलायदो दायो जोङो थांसै थौदो मायाव हो मा होनदों आगै नै आगैखौ लोगो मोनदो ओंखाम जाखांबाय आगै Wangen rakli. Followers logo mondo malah nih.
जाखांबाय नोंसोरो गामिनि ना इनिनो आलासि अबेनि अ लोगोआनो मोनलायबाय नैया मालाय माथो बेलेग जाबाय महरा बेलेग जाबायथ' आरो गोदोनियाव थाबाय गोसोआव गैला बारा नामखौ खोन्थाना लाबा सिनायगोन खोमा हो जों समान फरायोमोन अ नों सिनायनाय नङा जोंदो फट' लाखांनानै आरोबाव किटि मोनजोबो लाबावबाय आरो आगैमोना जोबोर गोजोननाय थाबाय आगैमोननिसिम ओमफ्राय ना दायो जोङो हाबाथिलियाव हाबलांनोसै आरो नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो फाइनालि मोनफैबाय आरोना नै आब'आ दायो जोङो हाबलांनोसै मा डिसकासन जादों मा रायखुमायोलैसोलाय हौवाफोरजों हौवाफोर नै बाबुआ आंनि भिडिअ नायो बाबु थेंक इउ दे नै बाबु मोना मा नाम मा नाम हिमबासु नोंनियालाय नोंनियालाय दे नोंनियालाय ओंखाम जाखांजोब्बाय दे होमबा दे माबायदि नाय गांगा टपा डेकारेसनखौ बेसे मोजां नुदों नै जोंख्लिब येल्ल' जों व्हाइट लगायलायनाय बा बरिया नुखादों खिन्थु ओमफ्राय आं जा लाजिबाय दे कफि लोंनोसै नै गोथाव नङा ना कफिया आब'खौ दाबो नुवाखै आरो ओमफ्राय कफिसो लोंग्रोनोसै बर्तमान दा नै थांलाय फैलाय मानसि जानाय लोंनायनि सोलिगासिनो दंना गैया गोथाव टेस्टि नों मानो लोङासै आं लोङा बायो आं गगा मोनदों बेनिफ्राय आंहाथ' गगा मोननानै अबस्थायानो गैया गन्थंमानि हेथेजोबनाय हांखोनो खुगादोसो लागासिनो मोजां इखौ सिगां फैनो र' थौलै लाजियो ओइ नों सिगांथौ अ मा केमेरा लायाबा जाया आब' दिनैसो फार्स्ट टाइम नुखाबाय आब' कंग्रेचुलेसन गुमै दे नै लोगोफोर हाबायाव फैग्रिनो आब'खौ लोगो मोनबाय आब' लिना एक्ट्रेसखौ मोगथाङाव नुनानै जोबोर गोजोनबाय ओमफ्राय गोबां मानसिफोर फैदो आरो ओमफ्राय जौतिसाबो बिदिनो गावनि सिना जानाफोरजों रायलायबाय थादोंमोन ओमफ्राय ना नै किटियाबो नाहरनानै आंजों गोजान जाबाय आरो आब'खौ नुनानै बावगारफिनबाय आङो अबाव दागोनना बैनिफ्राय नुहुरदोंमोन गोजा थांगोन सानदा हारसिं गोरलैनिखाना फट' लाजाग्राफोरानो मालाय Dhoti kurta sets at up to 35% off on first order. Download now. नाय गाङा टपाया सिख्लाफोरदो फट' लानो मोनबाथाय माबायदि हाले जायो नुद' एकदमबारे डेन्जारथारियो सिरि सिख्लाफोरदो लाखुमानायाव डेन्जारसो मिसाखौ मा बुंनो फट' लाजानो मोननायखाय आंखौ नाहरनो हाले मिनिबावलायब्रायनो जानायनि सिगां जोङो प्रेजेन्टखौ होना लानो भाबिबाय आरो ओमफ्राय जा होंगो दोंगो मानसि ओंखायनो जों होनोनो खाबु मोनाखैमोन आरो ओमफ्राय ना आब' लिनानि हौवाया जा हेन्डसामखा ओमफ्राय नै नायदो
दे नोंसा लाग्रो सोंथिखानोसै बेनि गेजेरावनो खाटारनाक मानसिखौ नुबाय आङो एसे मानसिखौ नुना गिस्रोमसोमसो मोनलाय लांबाय आङो एकदमबारे बर'नि फेमास गुन्दाखौनो लोगो मोनबाय आरो आङो नै दिनै आं फट' लाथारगोन बेवहाय गोबां सिना जाना मानसिफोर फैदों आरो ओमफ्राय नामजों मानसिजों आंहा गोरोबनोनो हाया जादों ओमफ्राय नोंथांमोना बे आदाखौथ' बयबो सिनायखायो बर' फिल्मनि एक्टर बिथाङा जोबोद मोजां मोनो आङो बिथांनि एक्टिंफोरखौ ओमफ्राय नामजोंनो मानसिजोंनो गोरोबनो हाया जादों आरो गाज्रि मोननाङा ओमफ्राय ना थेवब्लाबो आंहा सिनायदों नालाय माथो होदों राव होदों आरो ओमफ्राय बिनि उनाव आरोबाव ओरैबायदि घटना आरोना नै नायदो आगैया माने आंखौ नुनानै गाबलायलायबाय आरो इमान मोजां मोनो आंखौ आगैया आं बिराद बोरैबा मोनफालायबाय आरो आगैनि गाबनायखौ आंखौ दे इमान मोजां मोनो इमान सापर्ट खालामग्रा मानसि थायो गांगा थफाखौ नुनानै मिनिहां माहां माने बिनि गोसोआव जाबादि फिलिंस जादों बेखौ आं बुजिदों आरो मानो होनोब्ला जोंबो सासे नुफेरि सासे एक्टरानो जा एक्ट्रिसानो जा सोरखौबा लोगो मोनबा जोंनि गोसोआबो बेफोरबादिनो दुब दुब जायो आरो ओमफ्राय आगैयाबो बेफोरबादिनो जादों जानांगौ ओमफ्राय आं आगैखौ बिदिनो अनबाय आरो जेनेबा मोजां मोनबाय जेनेबा आंखौ भिडिअ नायो नालाय नायबाय थादे आगै होननानै आं बुंनायसै आरो आब' लिना एक्ट्रेसनि खाथियाव खानै थानाय हेन्डसाम एक्टरानो जादों बर'नि गुन्दा आरोना माने दाखु होनो जोङो ओमफ्राय गाज्रि मोननाङा दे बेफोरबायदि होननायखौ मानो होनोब्ला बिसोरो माने गुन्दा एबा दाखुनि पार्ट लायो आरो ओमफ्राय ओरैबादि फेमास बिसोरनि एक्टिङा माने मावग्लुं होखायो आरोना फिल्माव ओरैबादि हिट जाखायो ओमफ्राय आदाजों बेफोरबादि फट' लानो मोननानै मोजां मोनबाय बिग फेन आरोना आं आदानि जोबोर मोजां मोनबाय ओमफ्राय खिन्थु आदानि ससमाया खैथासो जाना दंमोन आङो दासो भिडिअ नुनानै मिनिफ्लांलायबाय आरो आदा ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय दे आं आदा नोंजों फट' लानो मोननानै ओमफ्य गांगा थफायाथ' पुरा बिग फेनखा नोंनि ओमफ्राय बिनि उनाव नै नायदो पंकज लाहारि आदाखौबो जोङो नुहरलायबाय आरो ओमफ्राय आदाजों फट' लानो थाखाय बिराद एक्साइटेड आदाखौथ' बयबो सिनायखायो जोङो बर' सावथुन मुलुगनि सावथुन लिरगिरि मुंदांखा पंकज लाहारि आदाखौ लोगो मोननानै जोबोर मोजां मोनबाय आरो जोङो ओमफ्राय आदाखौ माथो होआं माहां जाबाय थाबाय आरो ओमफ्राय आदाखौ आङो सिनायखायो ओमफ्राय आदायासो आंखौ सिनायोना सिनाया मिथिया थेवब्लाबो रायलायबाय आरो आङो बिदि गामिनि होननानै आं आदानो खोन्थानानै लादोंमोन आरो ओमफ्राय मानो होनोब्ला आदानि बिब'आ जों गामिनिनोमोन नालाय आङो बेखौनो खोन्थादोंमोन आरो बिसोर गामिनि होननानै ओमफ्राय रायलायबाय सिनायबाय मा आन्दायो नों मा थाबोयो सबाय बेसे गोबां जागोन बेदरा मा लाजिसो गारो मानोथाय मिनिदो दायो जोङो ओंखाम जानो ओंखाम हलाव हाबफैबाय आरो ओमफ्राय किटिमोनजों दस्रा जाबाय जोङो ओमफ्राय बिराद मानसिमोन नालाय ओमफ्राय बिदिनो जों मालाय जेराव जायगा मोनो बेवहायनो जबाय आरो ओमफ्राय जयदेबाथ' आंखौ गारनो हाखाला ओंखाम जानोसै नै जयदेबनो गोबां हो एसे फुंसे मानसि एसे नामा बेदरा गोबां जाब्रा मोदोम ओंखारबाय बायदि आंनि बायदि नाफाम दे बर'नि ना जोङो नै आरो नाबाव दे दे आरो आं मोजां दे जोनोब जादो आंबो जाना लाग्रोनोसै गोथाव बेस्ट ओंखाम जाखांना फैनानै जोङो नुफैलायबाय बिथिंजाय आदा एमजे ओजों आदा टाक्लाय ओमफ्राय नायथिंजाय आरो फेमास कमिटिजोंनो फट' लाबाय मुंदांखा एक्ट्रिस एक्टरफोरजों ओमफ्राय ना बिदिनो होंगो दोंगोजोंनो जोङो भिडिअखौनो बांद्राय लानो मोनासै आरो ओमफ्राय ना जोबनायाव माने आब' लिनाजों ओरैनो सावरायलायबाय आरो बबे जायो गामिया होननानै आब'जों माने दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों नालाय ओमफ्राय बिदिनो आब'खौ आंहा नायगोमानानैनो माने माथोखौनो मा रायलायगोन मा मागोन बेफोरबायदि जायो आरो लाजियो आरोना ओमफ्राय बिदिनो
न'आव फैनानैसो बिदि रायलायगौमोन सानो ओमफ्राय फार्स्ट टाइमाव बेफोरबादिनो जायो नेक्स्ट टाइम आब'खौ लोगो मोनसिगोन ओमफ्राय आंनि गोबां साबस्क्राइबारफोरखौ लोगो मोननानै जा मोजां मोनबाय ओमफ्रायनो आंनि उन्दै साबस्क्राइबारफोरखौथ' जेबोखौनो बुंनो नांला माने बिसोरनो आंनि बांसिन आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं जेब्लायबो जासिहरखायो आरो आङो बिदिनो अनबाय थागोन ओमफ्रायना जोंजों फट' बायदिसिना आरि लाबाय गासिबो You can go. ओंखाम जाबाय जाथ'वाखै जों जाखांबाय दे थाथ'ना उनाव लोगो मोनसिगोन दे दे गासिबो थाथ' दे जागोन दे बाय रिल्स जालायबाय नामा लाबा लानानै थिग लाजियो थाव थांसै सारा गोमाबाय हा माबोरै थांगोन नङाबा लोगोफोर दायो जोङो माने गासैजोंबो लोगो हमलायबाय आब' लिनानि हाबायाव फैनानै जोबोर मोजां मोनबाय फार्स्ट टाइम मिट खालामनाय जाबाय ओमफ्राय जोबोर गोजोननाय मोनबाय गांगाथुफाजों जाय जोंखौ लोगो मोनदों इसोरनि थाखाय थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय आरो ओमफ्राय जोबनायाव लास्टावनो हाबायाव फैनानै बिराद गोजोनदों फट' लादो नै एक्टरजों लागोन आङो हेन्डसामथारनो एक्टरा दासो फैदों गोबाव जाबाय फट' लानि र' मा दिनबा मिलायदो सं दिनै फेसबुकआ हेक जालांगोन गेरेन्टि बाथ्राखा नोंसोर दंफैयोमोन नामा आदामोननाव इसानाव फैदोंमोन दाखालि ओमफ्राय आरो जोंहानाव मोनहैलायबाय ओमफ्राय आरो फैफिनलायबाय फट' लानायाव र' गाबनाय मानाय नुगासिनो लानि र' फट' थांनोसै जोङो बाय बाय गोजोनबाय बाय बाय नङा बाय बाय जुदे बाय बाय उन्दुदो लोगोफोर दायो थांनोसै आरोना हाबा जाखांनानै फैबाय अमालाय नालाय जाना फैबाय मेंग्लिजोब्बाय बा गिदिया दाबो साफायनो दं दे गाबोन सुनाङा मेकआप एसे खालामदोंमोन आरो बोरैनो दिनै मोजांथार नुलायदो सुन्दुरि नुदो खस्सा नों खाथियाव थानो समायाखै मा होनदो मोजां खामोन कालाराल'सो कालाराबो मोजांब्रा गुफुराल' मोजां नङा सोमजिराबो मोजां लाजिनानै बानायनायनो आङो एक्टरफोर फैदों ना बेनिखायनो लाजिनानै एसे मेकआप बानायदों स्टाइल नुदोंब्रा एक्टर एक्ट्रिसनिख्रुइ बांसिन मोजां नुदों थांसै थांसै टाटा बाय बाय टाटा